खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 3 आइजोखौ हमदों। मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै सनापुराव गेदेर ट्राइबेल सुबुं थुबुरमा। हानजायारि गाग्लोबनायाव पुलिसा जखम जानाय उनाव सासेखौ हमबाय। 1 जानुवारिनिफ्राय 100 राङाव दालि, सिनि आरो संख्रि मोनगोन। हाथियारनि लाइसेन्सनि आर'जलाइ होनायफोरा फेब्रुवारिनिफ्राय हाथियार मोनगोन होनदों हिमन्त। दानिया फैदो आबुं रादाबाव। ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसादनि हेंथायै पुलिसनि अपारेशना गोख्रोङै सोलिगासिनो आरो रायजोनि गुबुन ओनसोलनिफ्राय ड्राग्सनि खाथिफोरखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे गोबांसा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। बेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमायावबो रबिबारखालि गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हानाय खौरांखौ मोननो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बशिष्ट पुलिसआ मोनसे स्ट्रेट सुलुंखौ बिथा खालामनानै रबिबारखालि बशिष्टनि बेलटला 7 नम्बर गलियाव सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हायो। बशिष्ट थानानि असि कपिल पाठकनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला अपारेशनाव 430 ग्राम ड्राग्स जब्द खालामनो हायो। मोन 35 साबोननि केसआव बोखांदों ड्राग्सखौ, जायनि बेसेना खमैबो 4 कौटि रां जागोन होननानै पुलिसआ बुंदों। लोगोसे 3 मणिपुरि आइजोखौबो हमनो हानाय जादों। बबेखानि कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे हमजानाय आइजोफोरखौ मेघालयनि किमनिह तिनिलाम लहलाम होननानै सिनायथिदों। आरो बे गेदेर ड्राग्स फालांगिनि सायाव बांसिनै मिथिनो हानाय पुलिसआ बै 3 आइजोखौ जिम्मायाव लानानै जेरा खालामदों आरो नायबिजिरनो लादों। आसामनि गासै ट्राइबेल हारिनि आफादफोरनि जथाय आफाद क'अर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स अफ आसाम सुंद'यै सिसिट'वानि बानजायनायाव दिनै गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय सनापुरनि मिनि स्टेडियामाव मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै ट्राइबेल सुबुंफोरनि गौमा खुंनाय जादों। आसामनि गुबुन मोन 14 ट्राइबेल हारिफोरनि मोन 22 आफादफोरा बाहागो लादों सिसिट'वानि बानजायनायाव खुंनाय ट्राइबेल सुबुं गौमायाव। मख'नो गोनांदि बे सुबुं गौमाया आसाम सोरखार आरो मिरु सोरखारनि हेंथायै थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि मोनसे गेदेर खुद्रिसारनाय आरो दिन्थिफुंनाय। आसामनि गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो जौगासारनाय मोनद' हारिनो एसटि मान होयोब्ला थाखानाय एसटि हारिफोरनि संबिजिरारि मोनथाय, राजखान्थियारि रैखाथि आरो समाजारि रांखान्थियारि रैखाथिफोरखौ खहा खालामगोन। बेनिखायनो मोनद' हारिनो एसटि होनायखौ गनायनानै लानो हानाय नङा होननानै दाबि खालामदों सुबुं गौमायाव बाहागो लानाय ट्राइबेल आफादफोरा। मख'नो गोनांदि थाखानाय एसटि हारिनि आयेनारि आरो संबिजिरारि मोनथाय आरो रैखाथिफोरखौ बहाल लाखिनो थाखाय आसाम सोरखार आरो मिरु सोरखारखौ खावलायदों। लोगोसे गावनि मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय रायजोनि गोबां एसटि हारिफोरखौ खौसे जानो थाखायबो सिसिट'वानिफ्राय खावलायदों। पुलिसनि सायाव हानजायारि गाग्लोबनाय जाथाय। हाइलाकान्दि जिल्लायाव जादों बे हानजायारि गाग्लोबनाय जाथाया। रबिबारखालि हाइलाकान्दि जिल्लानि महदपुरा खोन्दो 1 गामियाव मोननै नखरनि गेजेराव जानाय दावराव-दावसियाव आखाय होनो नाजानाय पुलिसनि हानजाखौ गामिनि माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायाव पुलिस जवानफोरा गोब्राबै जखम जानायनि उनाव बे जाथायखौ लोब्बा लानानै 10 सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय। जाथायनि बागै एएसपि समीर डक्टर बरुवा फोरमायनाय बायदिब्ला माखासे सुबुङा गय फिथाइ हाननो लानाय समावनो बे जाथाया सिराज उद्दिननि न'आव जादोंमोन आरो उननि समाव हिंसायारि महर लायो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो आब्दुल्लापुर पेट्रलिं पस्टनि टीमआ जाथायसालियाव थाङो। बे समाव जायगानि सुबुंफोरा लावथि आरो सिखा रुवा लानानै पुलिसनि सायावबो गाग्लोबो। बे जाथायाव पुलिस गारि सालायग्राजों लोगोसे जाथायसालियाव थांनाय गासैबो पुलिस जवानआ जखम जायो। बेनि गेजेराव सासेनि हालोदा गोब्राबसिन होननानै मिथिनो हादों। उननि समाव बे जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ 10 सुबुंफोरखौ हमबाय आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानै पुलिसआ शिलंआव फोरमायदों। दिनैनिफ्राय जागायबाय फुड सिकिउरिटि स्किम। आसाम सोरखारनि बे बिथांखिया जाग्रा आदारखौ रैखा खालामनाय। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै खम बेसेनाव दालि, सिनि आरो संख्रि होनायनि बिथांखिखौ बेखेवदों। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बे बिथांखिखौ बेखेवदों। दानिफ्राय रेशन कार्ड गोनां नखरफोरा खम बेसेनावनो माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रिखौबो मोननो हागोन। 117 राङावनो मोननो हागोन सेरसे दालि, सेरसे सिनि आरो सेरसे संख्रि। रायजोनि 70 लाख मुलाम्फागिरिफोरा बेनि खाबुखौ मोनगोन। लोगोसे 5,04,000 नखरा गोदानै रेशन कार्ड मोनगोन।
बे बिथांखिखौ बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुङो दि फैगौ बोसोरनि जागायनाय दाननिफ्रायनो मुलाम्फागिरिफोरा 100 राङाव रायजोनि गासैबो कन्टेलाव बैफोर मुवा बेसादखौ मोनगोन। बबेखानि 2026 मायथाइयाव बिजेपिआ गोहोआव फैफिनोब्ला रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा 1 लिटार थाव गुबैबो मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। मख'नो गोनांदि मदि सरकारा माइरंनि थाखाय दानफ्रोमबो 800 रां होदों आरो अरुणोदय बिथांखिनि सिङाव 1250 रां होदों। दानसेयाव 2050 रां मोनसिगोन। गेस सिलिन्डार बायोब्ला 400 रां मदद मोनो, लोगोसे रेशन कार्डनि मुलाम्फा मोनो। कंग्रेस खुंथायनि समाव थुति कम्बलफोरल' होयोमोन, नाथाय बिजेपि खुंथायनि समाव मोनफ्रोमबो अरुणोदय नखरा दानफायाव 2050 रांनिफ्राय 5500 रां मोननो हायो होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुङो। बिजेपिनि दैदेननाय आसाम सोरखारा थागिबि सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय हाथियारनि लाइसेन्स होनाय बिथांखिखौ लादों। बेबायदियैनो माखासे रिमट ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा हाथियारनि थाखाय आर'जलाइ जमा होदों। दिनै बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिसपुरनि लकसभा भवनाव खुंनाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलनि उनाव खौरांगिरि मेल खुंनानै गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला सोरखारा गोदान हाथियार लाइसेन्स स्किमनि थाखाय गोबां आर'जलाइ मोनदों आरो बेफोरखौ दासान्दि नायबिजिरगासिनो दं। नाथाय सोरखारा माखासे सायख'जानाय बिनायसाफोरनोल' हाथियारनि लाइसेन्स होगोन। आर'जलाइ गथायनाय गासैबो बिनायसाफोरा हाथियार मोननाय नङा। लाइसेन्सनि गिबि बेट्चखौ फेब्रुवारि दानाव होनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।